खावलाब्ला नुजाफैलायबाय नङा होमबा लोगोफोर मोनाद्रायबाय आरोना दिनै दासो दुगैखांदों आरोना गाइस मोनाद्रायबाय दिनै फोथारावसो दंफैयोलाय दिनै Hello guys. Komen ulot semua orang. Komen ulot full sleep. Nukai. Took message. Hello guys. Welcome to back my another videos another stream. Actually नोंथांमोनखौ आंनि बे मोनाबिलिनि लाइफआव बराय हरनानै लाग्रोनाय जाबाय आरोना गाइस जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा ना साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाबानो जाबाय गाइस मानो होनोबा नोंथांमोननि सापर्ट नोंथांमोननि हेल्पजोंसो जोंनिबो कनफिडेन्सआ बारायना गाइस एक्चुअलि बेनिखायनो दा सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा ना चेनेलखौ साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो गाइस आरो लोगोसे कमेन्टबो खालामबानो जाबाय गाइसमोन एक्चुअलि 100 बानायना होदो गाइस 100 साबस्क्राइब मानो होनोबा 100 साबस्क्राइबानो फैयाखै आंना दाबो एक्चुअलि बेनिखायनो 100 साबस्क्राइब खालामनानै होग्रोदो आरोना गाइसमोन बेनि उनाव आं ब्लग भिडिअ लाबोगोन एक्चुअलि गेजेर गेजेर लाइभबो फैगोन आरो गेजेर गेजेर ब्लग भिडिअबो लाबोगोन आरोना लोगोफोर बेनिखायनो सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो गाइस चेनेलखौ अनलाइनानो गैयालै माथो दाबो रावबो अनलाइन गैया नामा लोगोफोर मारै जाखो सोर गोजोन मोनाबिलि लोगोफोर मानो होनोबा नङा होमबा नायनायजों लोगोसे लाइकबो खालामदो लोगोफोर लाइकबो खालामनानै हो गाइस लाइक आरो कमेन्ट नङा होमबा लोगोफोर कुइसन एन्सार मानो होनोबा फिल्डआवसो दं आरोना बेबायदिनोहाय एसे खामानि दंमोन आरोना बे खामानिखौ मावग्रोनानै लाग्रोबाय एक्चुअलि बिनि उनाव दा एसे मोनाद्रायबाय आरोना दा लाइभ फैनायाहाय आं दहायनो फैनो नागिरदोंमोन ओमफ्राय खामानि मावग्रोनानै थानाय जाबाय आरोना दा एक्चुअलि सान हाबबायना सिब्र' मानो होनोबा मबाइलाबो एन्ड्रइडसोना आइफनफोरबासो मोनलायबाय आइफनफोरबा एसे मोजांसिन नुगौमोन आरो गाइस बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि लोगोफोर एक्चुअलि कमेन्ट खालामलायदो गाइस मानो होनोबा ज' रायज्लायलायनोसै नङा होमबा माबोरै दंलायो गाइसमोन बिराद गरम ना लोगोफोर दिनै आजां गाजां गरम 38 डिग्री सेलसियास गाइस दिनै 38 डिग्री सेलसियास बिराद गरम अबाव थानो अबाव मानो जालायखादों आरोना दिनै खामानि मावबाबो बांद्राय गोबावखौनो मावनो हाया आरोना गाइस दसेल' मावनो हायो मानो होनोबा गरमा बाराना बेनिखायनो मावनो हाया आरोखि ना खामानिफोरखौनो रियेक्टबो खालाम लोगोफोर मानो होनोबा रियेक्टबो नांगौ नङा होमबालाय गाइस लोगोफोर कमेन्ट रियेक्ट एन्ड साबस्क्राइब नङा होमबा गाइस लोगोसे साबस्क्राइबबो खालामदो लोगोफोर गोदानै फैदोंबा आरोना गाइस मानो होनोबा सापर्ट नांगौना सापर्टजोंसो कनफिडेन्स बारायो गाइसमोन मानो होनोबा दाथ' जोंनाव 100आनो फैयाखै माथो आंना साबस्क्राइबाराबो 100 साबस्क्राइब फैबा बिराद मोजां मोनगौ आरोना गाइसमोन मानो होनोबा 100 साबस्क्राइब जानाय लोगो लोगोनो आं ब्लग भिडिअ लाबोगोन गाइसमोन ब्लग लाबोलाय बिदिनो लाइभ फैलाय गेजेर गेजेर बेफोरबायदिनो फैफावगोन आरोना गाइसमोन कमेन्टबो खालाम गाइसमोन कमेन्ट लाइक नङा होमबा लोगोफोर कमेन्ट लाइक
रियेक एक्चुअलि माबायावसो दं ना फिल्डआवसो दं सामथाइ आरोना आखाइयाव जेबो गैया सामथाइ माबादों आं नै सामथाइखौ सान हाबनानै खोमसिजाजोब्बायलै लोगोफोर मानो होनोबा साननि रोदाजोंल' एसे स्रां दं आरोना दा सानना हाबबाय साननि रोदा दं आरोना दा मोजां एसे मानो होनोबा बेबायदि समावसो थान्दा जायोना एसेब्लाबो बेबायदि समाव थान्दा जायोना बेनिखायनो फैदों आं लाइभ दसे खावब्लाब्लानो नङा होमबा लोगोफोर कमेन्ट खालाम लोगोफोर आरो रियेक्टबो खालामबानो जाबाय नायनायजों लोगोसे आरो माथो ना रियेक्ट होनायालाय आरो माथो गिदिर बाथ्रा ओरै क्लें थुबानो जायो नङा होमबा बेनिखायनो आरो साबस्क्राइबराबोथ' सेकेन्डबो नाङा गाइस साबस्क्राइब खालामनोबो ओरै क्लिं खालामबानो साबस्क्राइब जायो नङा होमबा गोजोन मोनाबिलि लोगोफोर बयनिसिमबो नङा होमबा मोनाबिलि जाजोब्बाय मानो होनोबा खोमसि जाजोब्बाय एसेब्लाबो कमेन्टबो खालामदो साननि रोदाजोंसो एसे स्रां दं आरोना लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर मानो होनोबा कुइसन एन्सार गेलेलायनोसै गाइसमोन नोंसोर कुइसन खालामदो आं एन्सार होग्रा जानोसै ना मा होनो लोगोफोर थेंक्स आंनि लाइफआव फैनायनि थाखाय माब्रै दं लोगोफोर खबर सबर मोजां ना बोथोरफ्राथ' बिराद गाज्रि नङा होमबा बे जुलाइ मासाव बिराद मानसि थैबाय आरोना बे जुलाइ मासाव आजां गाजांनो एसे थाल लानानै थाबानो जाबाय गाइसमोन नङा होमबा बिराद खस्थ' आरोना बे एबारनि बोसोरावहाय गरमबाबो अभार गरम जायो नङा होमबा अखा हाया देग्लाय ओरैबायदि खस्थ' मोनबायना अखा हाया मा हाया नङा होमबा लोगोफोर जेरावबो गरमानो बारा आरोना गाइसमोन ओरैबायदि दिनैथ' चिराङाव 38 डिग्रि सेलसियास थांदों नङा होमबा गाइसमोन नोंसोर नायगोन ना नायाखै नायदों आरोना आं दिनैहाय 38 सेलसियास थांदों दिनैहाय डिग्रियानो ओरैबायदि डिग्रि 38 डिग्रि सेलसियास थांनाया मा मुलि अबाव थागोन अबाव मागोन मोनलाय लायोना लोगोफोर बेफोरबायदि गरमफ्राव ब्लग भिडिअ नुगोन साबसक्राइब खालामना ला चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो ना मा होनो लोगोफोर 100 साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गाइस 100 साबस्क्राइब नेनानै दं आरोना गाइसमोन आसा खालामो नोंथांमोनहा मदद होगोन एसेब्लाबो नङा होमबा सापर्ट खालामगोन गाइसमोन फिल्डआवसो दं लोगोफोर फिल्डआव खोमसि जाहांबाय आरोना गाइसमोन लाइक खालाम साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर साननि रोदाजों एसेब्लाबो मोजां जाबायमोन आरोना नुयोमोन मोजां कमेन्ट खालाम लोगोफोर नायनायजों लोगोसे कमेन्ट दे कमेन्ट खालामदो लोगोफोर कमेन्ट नांगौना लोगोफोर मानो होनोबा एक नाम्बार कमेन्ट खालामदोलै मिनिथावना लोगोफोर कमेन्टबो फैया साबस्क्राइबबो फैया आरो माथो आरो रियेक्टबो फैया नङा होमबा लोगोफोर एक्सुवेलि लाइक साबस्क्राइब कमेन्टजोंसो लाइभ थानो इन्टारेस्ट जायोना गाइसमोन बेनिखायनो कमेन्टबो खालामनांगौ साबस्क्राइब रियेक्टफोरबो खालामनांगौ आरोना लोगोफोर होमबासो लाइभ थानो एसे गोसो जायो आरोना लोगोफोर बेफोरबायदिबासो सामथाइ गाइस सामथाइ फोथाराव थायोना बे सामथाइया फिल थायो गाइसमोन बे फोथाराव नङा होमबा आजिखालि बलबो जोला नङा होमबा गामियाव बांसिनानो बल जोला मिन्थिखागौ नोंथांमोनहाबो बांसिन गामिफ्राव बलानो जोलाबायला आरोना जों गामियावबो बलानो जोला मानो होनोबा उन्दैसो जोसै आरोना दा बिराद खम जाबाय ओरै जोंनि एरियाथिं बल जोग्राफ्रा बिराद खम जाबाय आरोना लोगोफोर गामि दरनै दरथामजोंसो मोनसे टिम जासै जोंनिथिं ओरैहाय होमबा मा बल जोबावनांगौना लोगोफोर बल जोग्राफ्रानो गैला मा जाजोबखो फैसा खामायनायाव गासिबो बेस्थ' जाजोब्बाय नङा होमबा लोगोफोर
आरो दानि जुगावलाय माथो फैसा जायनाव फैसा दं बेनाव मा दं गोहोबो दं आरोना लोगोफोर जायनाव फैसा गैया बेनाव गोहोबो गैया होनजायो आरोना दा माथो होननो ना लोगोफोर जेरै फैसा जेरै खामानि गाइसमोन बेनिखायनो खामानिया माव फैसा खामाय नङा होमबा लोगोफोर लाजिनाय गिनायनि जेबो खोथायानो गैला आरोना लोगोफोर दा फिसा फिसौ बिजनेसफोर माव नङा होमबा एसे थाखा फैसा दङबा फिसा फिसौ बिजनेसफोरखौनो माव मोजाङै बे फिसा फिसौनिफ्रायसो गिदिर जालाङोना लोगोफोर बेनिखायनो फिसा फिसौ बिजनेसफोरखौबाबो लाजिनाङा आरोना थाखा खामायनायाव आरो दालाय बांसिनानो बिजनेसावसो खासै नङा होमबा लोगोफोर subscribe guys subscribe I need a subscribe 100 subscribe साबसक्राइब नांगौलै लोगोफोर बानायथार देनां नोंसोरखौ बानायफिनगोन रा फैबानो बानायगोन दे औ कमेन्ट खालामदो आंनि चेनेलखौ सोर सोर साबसक्राइब खालामगोन आंबो साबसक्राइब खालामनानै हरफिनगोन लोगोफोर मानो होनोबा फाला बदलसो नङा होमबा साबसक्राइबा एक्सुवेलि साबसक्राइब खालामदो आरो कमेन्ट खालामदो गाइस मानो होनोबा आंबो साबसक्राइब खालामगोन लोगो लोगोनो साबसक्राइब खालामगोन आं लोगोफोर मानो होनोबा नोंसोरबो आंखौ बानाय आंबो नोंसोरखौ बानायफिनगोन आरोना लोगोफोर साबसक्राइबखौहाय मानो होनोबा साबसक्राइबजोंसो मनिटाइज जायो नङा होमबा गाइस साबसक्राइब गैयाबाथ' मनिटाइज जाया एक्सुवेलि बेनिखायनो साबसक्राइब खालामदोबानो जाबाय गाइसमोन सोरबाफोर गोदानै फैदोंबा आरोना गाइस एक्सुवेलि आंबो साबसक्राइब खालामगोन खोन्थाहरबानो जाबाय सोर सोर गोदान इउटुब चेनेल गोदान दं खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर आंबो नोंसोरखौ साबसक्राइब खालामहरफिनगोन गाइस साबसक्राइब खालाम आरो कमेन्टआव खोन्थाहर नङा होमबा जाहाथे आंबो साबसक्राइब खालामनो हायो कमेन्टफ्राव खिथाहरबानो जाबाय गाइस गोदानै फैदोंबा सोरबाफोर आं साबसक्राइब खालामनो रेडि आरोना गाइस आं लोगो लोगो साबसक्राइब कमेन्ट खालामनानै खालामदो हरगोन लोगोफोर मारै जाखो नायोल'रा मा अरखोरा साबसक्राइब आं साबसक्राइब बेक खालामफिनगोन गाइस खुनु टेनसन लानाङा आरोना डाइरेक्ट साबसक्राइब खालामफिनगोन आं रियेक्ट होदोंमोनब्रा सासे आनरियेक्ट खालामफिनबायना रियेक्ट खालामनानै मानो आनरियेक्ट खालामोथाय लोगोफोर आरो खायसे ओरैबायदि दं एक्सुवेलि साबसक्राइब खालामसे खालामनानै आरो आनसाबसक्राइबबो खालामनानै दोनफिनबावो फाग्लासो आया बिदिजों बोरै जानांगौ जाखो फैयो थाङो कमेन्ट खालामा साबसक्राइब खालामा रियेक्ट खालामा मारै जानांगौरा बिदिजोंलाय एक्सुवेलि सासे सिख्लानोसो हरनोसै आं एकाउन्टखौनो मानो होनोबा सिख्लाफोर लाइभ थायोबा बिराद भिउ फैयो आरो कमेन्ट साबसक्राइब फैयोना गाइस रियेक्टफ्रा एक्सुवेलि बेनिखायनो सासे सिख्लाखौसो हायार हमनायसै आङो मानो होनोबा मनिटाइज जाजासिम आरोना गाइसमोन मानो होनोबा साबसक्राइबबो फैया नङा होमबा गाइस एक्सुवेलि मोजां नुनाय नंलालै एलायनो सिब्र' नुबायना लोगोफोर खोमसि जाबायना गाइस सिब्र'आलाय नुखासिगोन मानो होनोबा सिनायनायानो नंला आरोना आंखौ दा साननि रोदायाबो गैला मानो होनोबा आं दिनै एसे लेट जादों आरोना लाइभ फैनाया लेट जादों आंखौथ' सिनायनाय नंखाला आं मिन्थिखागौ मानो होनोबा आंनि मबाइलाबो बारा थिग नंखायाना एन्ड्रइडसोखा साननि रोदायाबो गैला नङा होमबा गाइस साननि रोदाफ्राबो हाबजोब्बाय बेनिखायनो दा नुवा आरोना आंखौ नुनाय नंलिया I am back guys I am back आं फैफिनबाय नङा होमबा लोगोफोर एक्सुवेलि आं शेयार खालामदोंमोन आरोना गाइस वाट्सएपआव स्टेटास शेयार खालामदोंमोन आं ओमफ्राय आं दा फैफिनबाय आरो गाइस मारै जाखो लोगोफोर अफलाइन जानायानो साबसिनसै नामाथाय आङो रियेक्टबो फैखाया आरो कमेन्टबो फैखाया आरो साबसक्राइबबो फैखाया लोगोफोर नङा होमबा थांनायानो साबसिन जासिगोनदां लोगोफोर मानो होनोबा कमेन्टबो फैखाया रियेक्टबो फैया साबसक्राइबबो फैया बायोना गाइसमोन बेफोरबायदिबा लाइभ थानो मानो होनोबा कमेन्ट खालामबासो इन्टारेस्ट मोनोना
सो गाइस हिंदी बोलना पड़ेगा क्या? हिंदी बोलना पड़ेगा तो हिंदी बोल सकता हूँ मैं भी थोड़ा थोड़ा, ज़्यादा भी नहीं आता मेरे को, थोड़ा थोड़ा आता है, थोड़ा थोड़ा समथिंग समथिंग वगैरह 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 वगैरह। कमेंट कर दो गाइस, कमेंट चाहिए मेरे को और रिएक्ट भी चाहिए, रिएक्ट भी कर दो गाइस, क्योंकि दिल में अच्छा लगता है। गाइस गाइस गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो लोगोफोर। मानो होनोबा जों फिल्डआवसो दंमोन आरोना, जोंखौ नुला दा मोनाबायना, सानबो गैला, मानो होनोबा साननि रोदाबो गैला आरोना, नै खोमसि जाजोब्बाय, खोमसि जाजोब्बाय। एक्सुवेलि आं दा न'आव थांफिनसै आरोना, न'आव थांनानै आं मादै मोनावसो थांसै, डाइरेक्टनो मादै मोनावसो। एडभान्स गुड नाइट नङा होमबा लोगोफोर। मानो होनोबा नोंसोरो रावबो कमेन्टबो खालामा आरो शेयारबो खालामा, साबस्क्राइबबो खालामा। एक्सुवेलि आं मादै मोनावसो थांसै आरोना दा, मानो होनोबा खोमसिद्रायबायना बाव, खोमसिद्रायबाय दा बेवहाय, बेनिखायनो आं थांसै आरोना दा मादै मोनाव आराम मेथाइ जाहैनोसै, साहा मेथाइ जाहैनोसै गाइसमोन। मानो होनबा आं दहाय बानायनानै गारबोनाय दंखायो, पकरि सावनानै जाहैनोसै। आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय लोगोफोर, आं मादै मोनाव थांगोन आरोना दा, साहा पकरि जाहैगोन आं। नोंथांमोनाव कमेन्ट खालामनांगौ रा लोगोफोर, मानो होनोबा नोंथांमोनजों रायलायलायनोसो आं लाइभ भिडिअ थाफैदोंना गाइस। मानो होनोबा नोंसोरजों रायलायनो नङा होमबा, मोजां गाज्रि बेफोरबायदिखौ रायलायनोसो आं लाइभ थाफैदोंमोन ना गाइस। नाथाय नोंथांमोना कमेन्टबो खालामा माथो, रियेक्टबो खालामा, कमेन्टबो खालामा, बोरै रायलायनो नङा होमबा लोगोफोर। हाय हाय आंखौ नुलानो माथो। एक्सुवेलि आं लाइटआव थाहैसिगोन आरोना दा, एसे गोजानैनो दं आरोना, न'खौ मोनहैनो एसे गोजान नांगोन आरो टाइम नांगोन। कमेन्ट एन्ड साबस्क्राइब और लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनानै होबानो जाबाय। नुलालै नै लोगोफोर, मोनाबायना। एक्सुवेलि दिनैनि लाइभ फैनाया मोनाद्रायबाय आरोना, आंनि लाइभ फैनायाहाय, बेनिखायनो नुला आरोना, दा खोमसि खोमसि जाजोब्बाय। नट ए प्रब्लेम गाइस, थांगासिनो आं मादै मोनाव, आं मादै मोनाव थाहैनोसैलाय। आयै नुला, गावसिजोब्बाय माथो नै फेसफ्रानो गाइस, फेसफ्रानो गावसिजोब्बाय माथो, फ्र''सो जाजोब्बाय। आरो ओरैथ' खोमसिसो जाबावो आरोना, ओरै लामायानो लाइटबो गैबावा माबो गैबावा, खोमसि जालांसिगोन आरोना। नोंथांमोनहाबो कमेन्ट खालामा नालाय, ओंखायनो बरिं आरोना। औ, नोंथांमोनहा जुदि कमेन्ट खालामोबा आं फैयामोन आरोना दानो, मानो होनोबा आं थाबाय थागौमोन। दा नोंथांमोना कमेन्टबो खालामा, साबस्क्राइबबो खालामा, बेनिखायनो आं दा ओरैनो बरिं मोननायखाय मादै मोनाव थाहैनोसै आरोना। मादैमोनजों इन्ट्रेस्ट रायलायनोसै ना मा होनो लोगोफोर। लामाजों थाबायगासिनो आरोना, नै खोमसि जाजोब्बायना, सानबो गैला आरो नै माथो होनबावनो ना मा होनो लोगोफोर। भाई साहब, मिउजिक दामबासो मोजां जागोन नामाब्रा लोगोफोर, मिउजिक दामदेरसै नामा। हेलो एवरीबॉडी नुलाना, सिनायला। एरको जरा साबाल करो नोंसो जाबाय माथो। बिराद गरम ना, आजां गाजां गरम। दंबावो ससे, मानो होनोबा मोनथारसै आरोना। माथो खालामनो, लामाजोंसो थाबायगासिनो आं नै दा। अके, गुड नाइट एवरीबॉडी, बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि।
Gwjwn monabil. Good night. Angkau sinyal nang ambane. Nula nang ko mate. Nula le. Oi. Jeri kamshi. Kamshi. Haha. Okay. Come on. Guys, gue jaina mate gue. Gue jaina mate nih. Laida disturb le nih. Gue jai mana gue? Johor siang han mana nih? Oh. Ban geran diri, bate. Berat goron nale kefer. Oh. बेमाक बे ये क्या है ये इसको क्या बोलता है नहीं फाटे फाटे सोरबाफोर जायोबा एस ल' कमेन्टआव दान हरगोन आं ओरैहाय हा गरमथारना लोगोफोर सा गैला फालतु आयु दाबो दुगैयाखै wah गगा मोनबायसो दा गोलोमजोब्बाय आं नै नायलाय मार जाखो लोगोफोर कमेन्ट कर दो कमेन्ट कमेन्ट चाहिए कमेन्ट नोटिफिकेशन अरे क्या कर दिया मैंने क्या कर दिया इसको ऑन करेगा तो क्या हो जाता है लाइट ऑन अब फिर तब जो फिल्म ना अब या Good night, everybody. Comment. React kalama, comment kalama ragosale mate. Patarla, beroji nai bai thaba. Comment kalamra. Logise comment. Mari संख्रि संनो रोंबावाखै आं संनायसो जेन आं संनायरा संनो रोङाखै नै ओइ आं सावनो रोंखायोमोन आं सावखायाखै नोंसोर थानानै आं सावो मानि
मा रायलायबावनांगौ दे आं जेनेबा कमेन्टबो खालामा गावस्रा आं मा रायलायनांगौ ओमफ्राय जेनेबा नोंथांमोन कमेन्ट खालामबासो आं रायलायनो हागोन दा नोंथांमोना कमेन्टखौनो खालामा आं बोरै मा रायलायनो दे अबेनिफ्राय नायदों लोगोफोर खोन्थाहरलायोबानो जाबाय औ मोजाङानो जाखादोंथ' आरो कमेन्टआव खोन्थाहरलायदो लोगोफोर अबेनिफ्राय नायदों सान्टिपुर एरियानिफ्राय सोर दं लोगोफोर सान्टिपुर एरियानिफ्राय कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय सान्टिपुर एरियानिफ्राय सोर नायदों आरे react and subscribe कमेन्टबो खालामरा लोगोफोर बरिं जायोना आंहाबो बिदि रायलायबाय थानो नङा होमबा आं मा रायलायनो नोंथांमोना कमेन्ट खालामबासो आं एन्सार होनो हागोन दा गाइस आं अबेनि आंनि नामा मा नाम नङा होमबा ओंखाम संफैबाय आंहा सावैद' सावखांबाय जानांसिगौल' गुसु जाबाय बे होमबा आबै फैग्रोथोंसै ना होमबा दा आबै फैबा जानोसै बाथोना हले माबा बाथोन माबा बानलु गोरान मैदुफुल बेगर आं गाहराखै आरो माला फुङाव आरो नों हानबावदों आंथ' गाहरबायमोन दहायनिखौ फिथाइखौ जायो नामा बेगरखौथ' आं गारबायमोन बेखायनोथ' रा लाब्रा संदोंना फिथाइखौ हाय हेल' आयौ कि मास बायसिनाय जाबाय आदा बेफोरबायदि रियेक्ट खालामनांगौरा रियेक्टजों लोगोसे कमेन्टबो खालामदो लोगोफोर कमेन्ट सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो आरो गाइस आरो माथो बेल आइकनखौबो क्लिक खालायना बेल आइकनफोरखौथ' क्लिक खालामबाय थाखागोन ना मा होनो लोगोफोर एक्चुअलि हाय हेल' नेपाल अरे नेपाली लैंग्वेज नहीं आता ब्रो मेरे को नेपाली नहीं आता क्या बोला हिंदी बोलो हिंदी हाँ हिंदी बोलो हिंदी नेपाली नहीं आता ब्रो आसाम चिरां ब्रो आसाम चिरां इंग्लिशनिसो कमेन्ट खालामखायो र इंडिया हाँ भाई हाँ इंडिया आसाम हाँ आसाम ओके मामा का जागा है इमानता मामा नहीं रे नहीं आसाम चिरां हाँ ब्रो जय हिंद होम ओम क्या नाम है आपका ब्रो शो मी यूर Basumatary रुको देखो सिंगापुर अरे सिंगापुर बेथ' स्टेटसो आपका नाम क्या है भाई नाम तुम्हारा नाम क्या है भाई सिंगापुर है क्या सिंगापुर तो नहीं हो सकता है Enjoy your evening ओके ब्रो बाय बाय ठीक है चला गया क्या ब्रो हेलो होम ओम
फैबाय दां गोलोमजोब्बायनो लोगोफोर गोलोमजोब्बाय आं दसेनो बिसिनाव फैबाय गोलोमजोबो आं बारानो नांखाया एसेबो मा बुस्थु बेलाय mwna ना हेलो गाइस हेलो कमेंट कर दो कमेंट चाहिए यार MB खत्म होने वाला है मेरा 90% आ गया है अरे मा मदि को नायनो रोङा जायो मदिया आंजों फ्रेन्डसो दं बहाय आं मदिनिखौ साबस्क्राइब खालामनानै लादोंब्रा नारेन्द्र मदिनिखौहाय हेलो गाइस एक्चुअली MB गैलालै लोगोफोर बन्दसो खालामनांसिगोन नामा लाइभखौनो अफसो खालामनांसिगोन बायदि मोनबाय आं MB गैलाना 90% फैबायना बेनिखायनो दा 100%सो फैगारगोन माथो मानो होनोबा 100% फैबाथाय गैला 90% फैखाबाय दानो कमेन्टबो खालामथारालै गावस्रा नेपालनियासो कमेन्ट खालामनानै थांबावबाय आरोखि आसामनियानो खालामबावा फाग्लासो जागोन आलदालै नेपालनिया कमेन्ट खालामनानै थांबाय ओमफ्राय नोंस्रा आसामनि चिरांनियानो कमेन्ट खालामला आरोना गाइसमोन अदालगुरि बाक्सा क'क्राझार चिरां अबेनिफ्राय नायदों कमेन्ट खालामबासो मिन्थिगोन ना लोगोफोर कमेन्ट खालामहरदो गाइस आरो गोदानै फैदोंबा सोरबाफोर साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो गोलोमजोब्बाय बार लिंहरलाय लिंहर सिफुं सुनानै सिफुं सुदो लिंहरदो मुसुरनोबो रोंबावा दालि जाम्बिथारलै नों मानसियानो होननानै थांबाय आवलिया आबै थालिर राग्लायबोआखै ए बिराद गरमलै लोगोफोर 38 डिग्री सेल्सियास थांनाया मामुलि बे गोलोमजोब्बाय नै दसेनो बिसिनाव फैनाय लोगो लोगोनो आं दहाय होजोंहाय न'आव दंबा बिदि गोलोमाखैमोन ओमफ्राय दा बिसिनाव फैबाय गोलोम फैजोब्बाय बारा नाङाबा नोंसिनिथिं जोंनिथिंबाबो एसेबाबो बार नाङोब्रा होमबाबो नोंसिनिथिं बारा नांसिनथाराबा नोगोर गरम मोनफैयो आं नोंसिनाव फैबाथाय गोलोमजोब्बाय आरोना गाइस दसेनो दारियाबो गैयालै नै दारियानो गोरलै गोरलैसो दाख्लै सिननानै गैया नै आंना सालमाय जादोंलाय रा मासदिन सालमाय जाबाथाय बाखायोलां हा सालमायनि आं फुनालै मोखांखौलाय मा प्लेन खालामलायनायसैमोनलाय नोंसोर फुनग्रोदो नोंसोर फुनग्रोबानो जाबायना नोंसिनिथिं होथेजोबनाय जायोलै गासिबो ओंखायनो बारा नांस'फैया ओंखाम उखैबायलै लोगोफोर subscribe and react लोगोफोर लोगोसे कमेन्ट जाम्बाथारलै दसेनो अनलाइन दसेनो अफलाइन जाजोबलाबायो माथो कमेन्ट खालामदो ओरैनो थास्लायस्लाय बरिंनो
रायलायलायनोसै लोगोफोर कमेन्ट हा लाइट होआखै आरो बेहाय आबौआ दाख्लै खोमसि नुदों बिदिनो आइ बिदि खोमसिबाथाय उन्दुनोनो सुखुवा आंहा सिरि मोनफ्लांबाय थायो खोमसिबाथाय मारै दं लोगोफोर खबरफ्रा खोन्थाहरलायदो एसे मिनिनोसो ओंखारबायलां गावस्रा कमेन्टबो खालामारा हम अमादेन खालामदोंमोन बेबो थांबाय आरोना नेपालनिसो बेयो हम अमा नामानो हमम हम अम एडभान्स गुड नाइट गाइस गुड नाइट एडभान्स आय नैबेखौ सिनायथारोलै नैबे सालमायखौ गिदिरथार नैबे सालमायानो सिनायथारो कमेन्ट खालामदो लोगोफोर कमेन्ट गाइस कमेन्ट नायनायजों लोगोसे कमेन्ट खालामबानो जाबाय बहुत गर्मी है ना आज लो ब्रो आयु बिनि नामा मा नाम बेलाय बिनि नामा माबायदि नामानो माबानिसो तामिल होननांगौ ना उर्दु होननांगौ जाखो बिदिसो नामानो आउटस सासे कमेन्ट खालामदोंलै नामानो उर्दु साइसनो उर्दु ना मा होनो बिदिखाय आइटा एमबि इल्ला खालि आइटा थोद नाङा आंनो थान्दा जाहांखाबाय आंहा नांफैयो हगारलाय दहाय नांफैदोंमोन दहाय होनखादों आं अरे 14 मिनिट्स मारै 14 मिनिट्स जाखो लोगोफोर 40 मिनिटआनो जाबायमोन माथो डाटा ल'न लाब्रबलायनानैसो फैनांबाय गाइस नोंथांमोननि कमेन्टखौ नेनानैनो कमेन्टआनो फैया माथो दाबो ओमफ्राय एमबिआ दिनै थाब जोबदोंलै दहाय सानाव नायफ्लांबाय थादों ओंखायनो थाब जोबदों दिनै हेलो गाइस कमेंट करो दो कमेंट आई नीड ए कमेंट रावबो अनलाइन फैथारला नामा गाइसमोन खयथा जाखो टाइमा 7:17 मिथियालै मा ओंख्रिथाय आं माबानिफ्रायसो फैदों मा फोथारनिफ्रायसो फैदों डाइरेक्ट दुगैखांबाय फोथाराव थांबाय दावदै लाबोदों आं दहाय दावदै माबानो एवगोन दावदैखौ रुगोन ना एवगोनथाय आं मिथिया जानो फाजा माया दावदै गोबोआ बैयो 170 हाफ प्लेट आं मिथिया सोंदोंमोन मैयाहाय ओमफ्राय फुल प्लेटआ 300 सालमाय जादोंलै नै सालमाय 370 ना 370 बिराद गिदिर सालमाय बेरबाथाय बाथारो आं एसे बोहोजायो लाबोब्रा मा
38 डिग्री सेलसियास थांनाया मा मुलिने होनबा दिनै 40 थांबा थैबाय होनबा मानसिफ्रानो आन्द्रायाव बिनिफ्राय बांसिनसो जाबावो 40 प्लासआलाय थांबावखायोदां आन्द्रायावलाय डेन्जार थानोनो हाया आन्द्रायावथ' आयु आन्द्रायाव 1 विक थांखांबाय आं गाइस 1 विक थानानै फैखांबाय आन्द्रायाव 1 विकजोंनो आंगायनानै फैफिननांदों आरोना सान्दुंनि थाखायनो अखायानो हाया फाग्ला बिदिजोंसो गरम जाजायो अखाफोर हाबालाय एसे थान्दा जागौ अखायानो हाबाय बाया नालाय गोदान लाफिनब्रा इभिनिं आं खानायखौ सिनजाला लिभार साइडल' सिनजानो खानायखौ खानाय गोलाव लानो गोसो जादों बिरादनो औ खानायानो जायालै नै आंना ओरै लाबा ओरै गिरादासो जायो ओरै लाबाबो ओरै जाया कमेन्ट खालामदो लोगोफोर कमेन्ट माखौ थेरे नामनि ओरैसो लानोसै नामा आं ओरै बेखायनोथ' ओरै थुब्ला लानोसैब्रा आं खानायखौ एसे गोलाव लाबावनानै ओरै जायालै ना लोगोफोर बिदिखौ मा होनो साप्रिफ्रासो लानो हागौना बेबायदि थेरे नामखौ थेरे नामनि ट्रेन्डिंआ थांबायना सिगांसोमोन 2019-18फ्रावसो जागौमोनदां 17फ्रावसो 2016-17-18 बेफोरावसो ट्रेन्डिं सोलिदोंमोन ना बे थेरे नामा बयबो लासावलाबायदोंमोन आयु अबेनि जाखो नोंथांमोन एसेल' नांफैयोलै गोलै माया नोगोर जाम्बिथारलै नों मानसिया दं नालाय बयसआनो लेटसो जायो बयसआ ओमफ्राय मानि थाखाय लेट जायो जेनेबा इलाय बयसआनो लेटसो जायो सारभारानो बारा थिग जाया आयु जाम्बाथारलै बिदिजों बोरै जानांगौरा बयसआनो बिराद लेट जायो नोंखौ सोर फुननो थिना आबै जाया नों माबा फैजा गारि गंबा एक्सिडेन्ट जादोंना खासिख'त्रानिया दाख्लैनो जादों गोदान माया गोदान जाखो खासिक'त्रायाव जानाया हो खासिक'त्रायाव जानाया गोदान जालायबाय
नों जाया दा मोननै लाबोबा माथो जायोमोन नों बाथोन होग्राखौ आं बाथोन जालांदा आं साहाजों सोमनानै दोनदों जिबौ नुनानैसो होनो माथो सिगांनि ड्राइभारा जिबौखौ माबादोंमोन हमदोंमोन जेनेबा बेवहायनो नेसनेलफ्राव माथो एलाउड गैयालायनो बेबायदि थालाबायनो एफा गारि माबायावनो बेबायदि एलाउड गैयासो होनदोंथ' नेसनेलफ्राव बिदि ब्रेक हमलाबायनो मोना बिदिसो होनदों ओमफ्राय बेहा जिबौखौ बासायबाय मानसिफ्रा बै उनना बेबा बेसे स्पिड मोननाया बै थावारियासो सौफैखादों बेहाबो स्पिड फैबाय बेहा ब्रेक हमबाय हास्लाबासै बे सिबाय आरो एफा गिदिर गारि बेना बै उननि गारि फिसायाथ' नुथारनांगौमोनलै देरबायमोन ने एसे देरखाबायमोन जायगायावनो थैखादोंनो बेथ' ओमफ्राय बिबौआ दा मोजां जाबाय आरोखि दा बिनानो नों दा माखौ होनदों बिनियानो दाख्लै बेजों जानायानो सोर गावदां सोर गावदां मोनायाव हर थानानै फैनांगौ भुटानाव मा 24 घन्टाखा नालाय नों बेलासि बेलासि थांखायो साहा लोंदों लोगोफोर साहा मोनानि आबे पकरि जाया ले साहा पकरि मोनानि ओरै दा मा ओंखाम जाबावगोन बेखौ हा सोर खनक बै गेजेर माखानि आमसा फैदोंना फैयाखै अबेनि लामा अपेनिं हाइ स्कुल बैनिया बेसे हरदों आरो बेखौ आइसो गुसुंसुं ओमफ्राय माबाल' होदोंमोन मा होनो जावबाय जावनानै मा होनोमोनलाय बेयो सुङायाबो गिदिर नङा फिसा सा सुङायाबो सुङा होबाय ओमफ्राय होनबालाय बेखौ माबाय आरो आमोखा हरदों होननायनि बेखौथ' ओरैनो रायजोफोर जायोमोन आरो बेखौ मावबालाय रायजोफ्रानो हायोमोन होमबाबो एसेबाबो माबानाया मालाय ओमफ्राय मावनायालाय माबा गावबुरासो जावखादोंमोन माथो माखासे गावबुरा मोनहासो मावफालाबायखादों बे जिसिपिजों जाजोबा ना होमबालाय बेबायदिबा बिसोरो दंग'खौ एसे जावबो होनो हायोमोन बिसोरो लस खालामबाय बिसोरो ओरैनो सुङा फबनानैल' दंग'खौ जावबाय ओमफ्राय बेयावनो सुङाल' फबबाय ओमफ्राय लामा एसे खोलांलाबायबाय आरोखि बेनो जाबाय आरोना दंग'खौथ' ससे जावहोदोंमोन खमसे खम
माबायदि थावाखै pokri अखा हागोन होनदों नामा नोंना दिनै माथो अखा हागोन लाबोदो खुगाया